हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ आरोबाव फिन खेबसे बरायनाय थाबाय नै दिनैनि भिडिअ'आनो जाबाय बेसर फुनाय मा मोनदो ए सर बेसर फुनायावनो लहा मोनदो मालायनो लहा मोनदां नै मा जागोन बियो माबा सेखा दान मोजां जागोन सेखा दान सेखा दागोन बेसरानो रानलांजोब्बाय नै स्रेम स्रेम जालांजोब्बाय माबा कबि आलु मटर दिन निरामिससो ओं Kamando. Ay sibuno. Ini jibwo logoफोर. Soalnya nus थांसिगोन दा. Ini jibwoan ini. Paman jibwo. मानोबा थाफैदियावबा सिबौ नुदो लोगोफोर सिबौ बेसर थिलियाव सिबौ नुदो बुथि जानोनो ओंख्रिबा थांफैबा हाय लोगोफोर हाय लोगोफोर जोंलाय मोसायो बेसर फुनाया इनिया दिङो Ya ini fisaja सानैबो बिराद बिसि गिसो नै बिमायानो इदि नोंना बिमायानो आंना बिमायानो इनो थारानिया बेसेरा गथ'आ थाबायनो रोङाखै होननो रोंदोथ' माथो ओंखारबाय थाबायनो माबा थुरनोबो नागिरो बिमायानो थोलायगौ मोजां मोनलायगौबा दे Dia funa होबाय बेसरखौ बेसां फुखो रानजुलांबाय नै बेसरानो गावजुलांबाय सोलाबाखै नै सा फुनोनो जोंहाबो न' खाथिबाबो सोलाबाना फुनो ओमफ्राय बेगरानो गैला नै गस्लाजोब्बाय नै लोगोफोर बेसर फुनायफोरा दै गांबायनो आं दै लानो थांहांदो नोंथांमोना दै लांनो थांनायखौ नायलांबाय थादो लोगोफोर दै लानो फैबाय आङो बोरो गेलासफोराला नै फुजोब्बाय ओमफ्राय इखिनियाव बेसे दंमोन बिगासे इयो बिगासेमोन दिनैसो फुजोब्बाय गेले साननै सानथाम फुनानै मेंजोबलायबाय बेसोरिफोरा जोब्बाय दे बेगंबो जानो मोजां ना मोजाङानो ओंख्रि जानोबो अयथासार माया अयथासार नै बेरायनो थांनि नै सानाव
Nisa malah nih gedau berkorai akilaido. No sinting naik nih Roma baca. Ayah, sekolah ini laido. Ini kalau urusan laido. Ơi. Agar nahan lagi. Gitu nggak buat chicken selebin dia biraham marah hai. Bibar bari azodun yang new nodong bibara. Bibar aku ya hei. Alasan beda channel. Ngazo bikum. Yang ada koslakan bah, ikan langai, bah, naik kena hasilmun, sasiman sih. Nih, ketemu sang nih bibara. Aktrisa. Ini. Full gitu kan ya? Nengai kekar buat atu ni mengentok. Mana dengar? Korma kalau dah. Senang tu lu pilih baik. Ibu mana? Aywo nak lagi. Korma dah ni, kan korma dah ni. Yanti korma. Nai. Mau nak? Bisa reacting kalau orang dia. Korma, si korma. Kamu tak mana punya? Dia tak tu ikut ni, ikut ni nak ni. Lưng đấy, ini acting cái này là thật. Ini acting cái này là thật. Nó muốn chịu nó xuống vậy. Ini lưng này. Cái tao này. Lưng. Cái tháo. Ini baru selan. Cuma dah. Không đàn ăn với đi. Tahu kan re malah daun ini apa besi aram ini. Masih bertahan ya, sekolah ini beda ni bertahan ya. Tapi, ini yang saya bahas. Hai, Tahu. Kalau kan Kasih bay. Oh, Nương itu di kang no. Korea apa tuh di kang nisir ke bay. ini. Nggak ya Korea. Nó bị mông nặng. Nó bị mông trong thì nó. Deh. Mông khun băng. Ăn cay đừng. Deh. Rồi bị mông khun ơi cô ra. Ai cái gì mà điện thằng ơi. Ê bị mông khan chỉ lạc rồi. Cô này thì sẽ lạc cái gì đơ. Ini kasih ini. Korea wa ke Korea. Cô đâu các khăn ăn cái đời. Ya. Orang kat mana? Sao lẽ này giờ này. Mà lại Khai mang mũi đằng thắt. Deh kakak. Korea para kerja ibu Korea ke. Korean tak apa? Korea kan. Ai, 사다리 신나 부족해. Ơi, Ala chị khai lên nắn tháp với thầy ơi, người biết xe ba đi nữa. Tùng phong xin ngao rồi nắn nét ray lại hình lệnh tha xe được dừng lại. Hết rồi. Này. Ơi, nếu không liếp liếp rồi nắn tùng ơi. Ơi, kinh kì.
जोंनियालाय इदिनोसै आरो बुरैबायलाय माथो खालायबावनो एख' खामानि गैया नालाय खामानि गैया दामानि गैया ना गुरनो थांबासो थांबाय थाङाबाथ' एख' खामानियानो गैला नै दा माइ गायनाय मोनफैबासो गायनाय फुनाय बेसे जिरायनो मोना जासिगोन सिंस्रि सालांगोन खिथु आथिं सालांगोन बेसेबा खस्थ' मावना जानांगोहाय जोङो आइदै सिंस्रिया बहत दं ओंखायनो दायो तामसा फुरथि खालामखाबाय आरो ना खामानि गैयियावनो दा खामानि गैया नालाय दा इफोरखौनो ओरैनो रायलाय होनलाय थायाबा माथो खालायना थानो जोंलाय नोंथांमोना नायनानै जोंदो इन्टारेस्ट खालामबा बया मोननाङा गाज्रि मोननाङा नामा गाज्रि मोननाङा सोरबा नुजोबबा बुरैबा बिदि खालायथारदो ओरै होनलायगोन इयो मा बारग्रां गालि बिदि होननाङा होननानै आरोना जों तामसासो खालामो जों ओरै सिग्रोन नङा जोङोबो बेसे फुरथिनि मानसि जोङो आरो तामसा लोगोफोर फुरथि दिनैनि भिडिअ होमबा खालामनाया बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय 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 टाटा टाटा बाय बाय होन ओइ बाय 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 टाटा